मन्त्रि सभायाव बिपिएफनिफ्राय साबसे मन्त्रि मोनगोन मन्त्रि मोना बेखौ बेसेबां मोनो मोनाखौ आं दा बेवहाय आंनि खुगाजों बुंजानाय बाथ्रा नङा। गोजौआव रायलायनाया जागासिनो दङ आरो जे साबसे मोनो जायखिजाया जोङो बिपिएफ हान्जानिफ्राय जे दाबिदों गासैखौबो मोनजोबाबाबो खिन्थु बिपिएफ हान्जानिफ्राय मन्त्रि सभायाव जोंहा बेव माने जोंनिनो गोदानै दा आथिखालाव देरहालांनाय एमएलएफोरनिफ्राय जोङो सायख'नानै मन्त्रि सभायाव जों मन्त्रि खालामनायनि हाबाफारिखौ जयै सावरायलायनानै लागोन। खिन्थु मोनसे खोथा रोखा जे आंनिफ्राय आं खुनुदिन बिदि आंखौ मन्त्रि खालामनांगौ आं मन्त्रि जागोन बे दाबि दावाया आंनिफ्राय खुनुदिन थानाय नङा। आं बिपिएफनि सासे साधारन कर्मि साधारन मावथि हिसाबै रायजोफोरनि गेजेराव थानानै खामानि मावबोनाय सासे आङो बिपिएफनि कर्मिसो आरो आंनि थाखाय खुनु खामानिया गिदिरबो नङा खुनु खामानिया फिसाबो नङा। गासैबो खामानियानो समान। गासैबो खामानिनि गोहो बोलो गासैबो खामानिनि मर्यादा बेसेन एबा मुल्यआ एखे। जायखि जेरावखि थाया जोङो गावबागावनि बिबानखौ रुजुननानै दलनि थाखाय खामानि मावनांगौ। ओनसोलनि आइ आफा रायजो राजा समाजनि बिटिसिनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो थांनाय 10 बोसोराव आं बेखौनो मावबोबाय थादों। इयुनावबो आं मावबोबाय थागोन। आं जेखि बिबानाव थाया जेखि दायित्वआव थाया बेनो आंनि थाखाय उपयुक्त रायजो राजाफोरखौ सिबिनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै आं खामानि मावलांगोन। बेवहाय आंखौ मन्त्रि खालामनांगौ मन्त्रि खालामनाङा बे बाथ्राया आंनि इस्यु नङा। आंना इस्युआ